खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोनखौ आंनि दैमारि एल चेनेलनिफ्राय बयखौबो खुलुमहरनाय जासिबाय आरो आंनि दैमारि एल चेनेल बयखौबो बरायबाय। स' दायो आं मोनसे अफिसियेल अपसननि गेजेरजों मोनसे बुस्थु नोंथांमोननि सिगाङाव फोरमायनो सानदों। एसएससि एडमिट कार्ड फैबाय जोंहा जिडिनि। स' बेखायनो नोंथांमोननि सिगाङाव आं दिन्थिनो सानदों माबोरै एसएससि एडमिट कार्डखौ नायनो हागोन, स्टेटास नायनो हागोन आरोना। माब्ला डाउनलड खालामगोन बा दिनैनो डाउनलड होगोन नामा ना माला होगोन नोंसोरनि डेटआ बेयाव दिन्थिनाय जागोन आरोना। स' दा दसे थाना मिथिगोन नोंथांमोना नायलांबाय थानाय भिडिअखौ। स' दायो बे आं दायो बेयाव अफिसियेल वेबसाइटआव फैबाय। दायो बे फैबाय एसएससि एडमिट कार्ड बेयाव आं क्लिक होबाय। क्लिक होनानै बेयाव अपेन जाबाय फैसा एसएससि एडमिट कार्ड। गाहायाव फैदो फैनानै एसएससि एडमिट कार्ड बे जाबाय वेबसाइटनि माबा बेयो एसएससि एडमिट कार्ड बेयाव क्लिक हियार दङ बेयाव थुदो। स' बेयाव थुनानै फैबाय रेजिस्ट्रेसन आइडि आरो डेट अफ बार्थ। स' बेयाव बिदों रेजिस्ट्रेसन आइडि आरो बेयाव बिदों एडमिट कार्ड। स' आङो दायो मोनसे रेजिस्ट्रेसन आइडिखौ होना नायनोसै। स' नोंथांमोना नायदो गाहायाव बेयाव फैबाय केन्डिडेट नेम रल नाम्बार नै ओमफ्राय बेयाव एग्जाम डेट 16 रिपर्टिं टाइम एग्जाम टाइम 9 to 30 9 AM to 10:30 आरो एग्जाम सिटि गुवाहाटि। एडमिट कार्ड एक्सेप्ट जाबाय आंनिया। स' नोंथांमोनाबो चेक खालामनानै बे आं माबोरै दायो नायदों बेबायदिनो नोंथांमोनाबो चेक खालाम। बेयाव एक्सेप्ट बा रिजेक्ट बेफोरबायदि दिन्थिगोन आरोना। जायफोरा अनलाइन खालामनायाव बा पुराना फट' होदो बिसोरनिया रिजेक्ट होनो हागौ आरो जायफोरनिया फटकनि सायाव तारिख होआखै डेटखौ बे डेटखौ लिराखैबाबो रिजेक्ट फैगोन हागौ आरोना, फैनो हागौ। स' आङो फटक गोदान होदोंमोन ओमफ्राय आरो फटकनि सायाव नाम लिरना होदोंमोन आरोना, बेखायनो आंनिया एक्सेप्ट फैबाय। ओमफ्राय सेन्टार एग्जाम सिटिया जाबाय गुवाहाटि।